दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। खुलुमबाय लोगोफोर, क्रिएटर देरा चेनेलाव नोंथांखौ बरायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअ नोंथांनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट आरो गोजोन होगोन, मानोना बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन गावनि मबाइलनि स्क्रिनाव फिंगारप्रिन्ट लक माबोरै बाहायनो हायो। जोबोद दाम गोसानि मबाइलाव स्क्रिन फिंगारप्रिन्ट होयो एबा बेबायदि फिचार्सखौ नुयो। बेबायदिनो आं WhatsAppखौ खुलिनायाव स्क्रिनाव फिंगारप्रिन्ट गिदों, अब्ला माबोरै जायखिजाया एन्ड्रइड मबाइलाव माबोरै फिंगारप्रिन्ट दोननो हायो मिथिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। होनबा लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। अब्ला लोगोफोर, माबोरै लागायना होनो बेखौ आं खोन्थागोन। बेनि सिगां आं खोन्थागोन बे लकखौ गावनि मबाइलनि स्क्रिन लकखौ जायखिजाया एप्स आरो प्ले स्ट'र एबा माबा मोनसे सेटिंआव लागायना दोननो हायो, जेरै आं खोन्थादों। WhatsApp अपेन खालामदों, बेबायदिनो सानगोन फिंगारप्रिन्ट लागायनाय होननानै। नाथाय आं नोंथांनो मोनसे बाथ्रा बुंगोन, जुदि जाय मबाइलाव फिंगारप्रिन्ट लकआनो गैयाब्ला माबेनिफ्राय फैगोन? बिनि थाखाय जेबो नङा, नाथाय बेयो गुबुननो दिन्थिनो थाखायल'। अब्ला बेखौ माबोरै खालामनो आरो बेखौ गावनि मबाइलाव बोरै सेट खालामनो, माबोरै बेयो अपेन जागोन, माबे थारैनो नोंथांनि आसिखौ स्केन खालामगोन, बिनि थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। सिगां मा खालामनांगौ, गावनि प्ले स्ट'राव लांदो। लक मुंनि मोनसे एप्सखौ डाउनल'ड खालामनांगोन। बे एप्सनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। होनब्ला बेखौ अपेन खालामदो। बे एप्सआ पारमिसन बिगोन मबाइलनिफ्राय, होनब्ला पारमिसन हो। बिनि उनाव बेयाव गोबां सेटिं मोनगोन, जेरै बे एप्सनि सिङाव फट'सखौ हाइड खालामना दोननो हायो, गावनि प्राइभेट भिडिअखौबो हाइड खालामना लानो हायो। बिनि थाखाय नोंथाङा सेटिंआव लांदो। सेटिंआव मोनसे अप्सन नुनो मोनगोन, लक अप्सन होननाय। अब्ला बे लक अप्सनखौ क्लिक खालामदो। बिनि उनाव एभ्रि टाइमाव क्लिक खालामबावदो। बेखौ सेटिं खालामनाया गोनांथार। अब्ला बे एप्सखौ बाहायब्ला गोजोननाय मोनगोन। माखासे सेटिं खालाम, आं जेरै खालामदों ओरैनो। बेयाव मोनसे सेटिं मोनगोन, होनब्ला अके खालामदों। बिनि उनाव वान्स टाइमाव दोनदो। बिनि हेफाजाबजों नोंथाङा गोरोन्थि पासवार्ड होयोब्ला मिन्थिनो मोनगोन सोर खेवनो नाजादों होननानै, आरो गोरलैयैनो मिन्थिनो मोनगोन। लोगोफोर, जाय फिंगारप्रिन्ट बेखौ माबोरै दोननो बिनि थाखाय मर अप्सन मोनगोन। बिनि उनाव बे डिसप्लेखौ क्लिक खालामना हो। बिनि उनाव बेनिफ्राय फिंगारप्रिन्ट अप्सन खोन्थागोन, क्लिक खालामना होबाव। बेयाव नोंथाङा खननै दांनांगोन, बिनि उनाव हल्ड खालामना ला। बेबायदिनो खालामब्ला फिंगारप्रिन्टआ एक्टिभ जागोन। जुदि नोंथाङा जायखिजाया एप्सआव लक होनोब्ला बेयाव गोसो बायदि एप्सखौ सेलेक्ट खालामनानै मोनफा मोनफा लक होनानै लानो हागोन। जेरै आं माबा मोनसे एप्सखौ अपेन खालामबानो फिंगारप्रिन्ट बिगोन, नाथाय आंल' मिन्थिगोन आं माबायदि होदों। गुबुन सुबुङा बेखौ नुब्लाबो सानगोन बेनि डिसप्लेआव फिंगारप्रिन्ट दङ होननानै। अब्ला बेबायदिनो फिंगारप्रिन्ट होनानै गोजोननाय मोनगोन। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, गासैबो लोगोफोरनो थारैनो शेयार खालाम। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। उननि भिडिअ लोगो मोननायसिम बाय बाय। जै बर' हारिनि जै, बर' राव गेवलांथों।